बनरगाव बियाबाव बीजेपी दोलोआव जगदान जाफैनाय बे मोनसेल' दोलोनिफ्राय जगदान जाफैयो आरो बेनो जाबाय बीपीएफ। थारैनो नोंथांमोना सैथोखौनो खोनादों। बे बाथ्राखौ अजद दैखांदों बीजेपीनि एमसीएल थामहिनबा मोनसे समनि बीपीएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि एमसीएल राजीव ब्रह्म बिथाङा बे अजदखौ दैखांदों। बनरगाव बियाबाव 112 नखर नाङैनो फैनानै एबा बीपीएफनि मददगिरि 112 नखरा फैनानै एबा बीपीएफ दोलो नागारनानै बे समाव बीजेपी दोलोआव जगदान जाफैदों। थामहिनबा राजीव ब्रह्म बिथांनि दैदेननाय बीजेपी दोलोआव बे समाव जगदान जाफैदों आरो बिथाङा बे जगदान जानाय हाबाफारियाव बिथाङा फोरमायदों दि बनरगाव बियाबाव बे मोनसेल' दोलोनिफ्रायनो जोंनियाव जगदान जायो आरो बेनो जाबाय बीपीएफ दोलो आरो सरकार गैयै बे बीपीएफ दोलोआव थानानै मा मुलाम्फा जानो। बेखायनो थांनाय 15 बोसोराव मदद होबोनाय 112 नखर बीपीएफ नखरा बीपीएफ दोलो नागारनानै बनरगाव बियाबाव बीजेपी दोलोआव जगदान जाफैदों आरो बिथाङा फोरमायदों जे सरकार गैयै बीपीएफ दोलोजों थानानै जेबो मुलाम्फा गैया। बेखायनो बीपीएफनि सोद्रोमाफोरा बीपीएफ दोलो नागारनानै बीजेपी दोलोआव जगदान जाफैदों। दानिया फैदो बिदिब्ला बीजेपी दोलोआव जगदान जाफैनायनि गुबै थांखि आरो लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथाङा माबायदि बिसायख'थि गेलेनानै देरहासार जागोन। थामहिनबा बिथाङा बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनो मोनगोन ना मोना बे सोंथि खालामनायाव माबायदि फिननायखौ जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोना लादिनि। दोलोआथ' बे मोनसेयानोखाना नोंसोर मिथिबाय थाखायो। बीपीएफनि गोख्रों वार्कारफोर बिथांमोना माखासे जासाबा आंनिनो फंबायफोर एक्सपिएलटिनि गोदोनिफ्रायनो बिराद जाथिनि हारिनि खामानि मावग्राफोर बिथांमोना दिनैहाय आंजों ज'नि जाफैबाय। आं बिथांमोनखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायनानै लाबाय आरो दिनैहाय जाफैनाया बेल' नङा। सिगाङाव जोंनो गोख्रों आं जेब्लाना 2015 दारायजेनदोंमोन अब्ला बिसोरथ' सिगांनिफ्रायनो दंखायो आरो एनडिएमनि माखासे सारेन्डार ग्रुप बिथांमोना गोख्रों एकदम बन्द'निफ्राय नांनाय बिथांमोना दिनैहाय बीपीएफनि खाजोमोन। दिनै आंजों फैफिनजोब्बाय। माखासे आंहा पाब्लिकफोर फैदों बे न'खरनि गासै टटेल गासिबो न'खरनिफ्राय साफा फैदों गासै टटेल बंसिगाव प्राइमारि दावलिगुरि प्राइमारि आरो दावलाबारि मोनब्रैजों 116 नखर दिनैहाय आंजों ज'नि जाफैबाय। दा आसा खालामदों बिथांमोना दिनैहाय आंजों आखाइ हमफैबाय आरो फिउचाराव बिथांमोना आंखौनो मदद होनानै देरहासार खालामनायनि सार्थआव बिथांमोना आंजों दिनैहाय जयनिं लाफैदों। मानो होनोब्ला बयबो हमनो हाबाय आजिखालि जुगाव नोङो रावखौबो थगायनो हाला। गुबुन नेताफ्रा गोदै बाथ्रा बुंनो हागौ, नाथाय बे बाथ्रा बुंनायफोरखौ दिनैहाय बयबो रायजो राजाया हमदांनो मोनबाय। मानो होनोब्ला दिल्लीयावबो नों बीजेपी सरकार, आसामावबो बीजेपी सरकार, बिटिसियावबो बीजेपी आरो इउ पिपल सरकार। अब्ला सरकारजों थायाबालानो जोङो सरकार गैयैजों थांनानै जोंहा मा मुलाम्फा दं। ओंखायनो बे बुस्थुखौनो साननानै दिनैहाय बयबो जों सरकारजों थांसिगोन आरो सिगांनिफ्रायनो जोंना मानगोनां राजिब सारा जों बयबो सिनायखायो। दानि जायनाखि बनगावनि सोर केन्डिडेट जागोन बिथांमोना बारा सिनाया। ओंखायनो बिथांमोना आंखौनो सिनायखानाय होननानै दिनैहाय जयनिं जाफैबाय आरो। बनगाव बियाबाव दासिम माखासे मानसिनि गोसोआव सोंलु दंबावो, नोंथाङा फोरमायहरनो। नाथाय बे राजनितिनि मोनसे प्रपागान्दा बेयो बयबो बुंगोन, आंबोथ' बुंहरनो हायो। बीपीएफआव 3 दं सोर मोनगोन, इउ पिपलआव 2 दं सोर मोनगोन, बेफोर उननि बाथ्रा। खिन्थु जोंना बिजेपिना बिदि नङा। जाय खोथा होबाय आरो सेन्स गैया। आंखौ अलरेडि खोथा होखानाय। खोथा होनायखायसो आं दिनैहाय बिदि जयनिं लाबाय थादों। नङाबा आं मानो लानो दरखार दं। आंहा देरहानायनि सार्थआव आं दिनै जयनिं लागासिनो दं आरो टिकेटआ मोननाय 100% खाथां आरो जिथु आंनि एगेन्सि बिग्रा जोंहा रावबो गैया। आरो नोंथांमोनानो खोनाखाबाय मिडियानि गेजेरजों जोंना मानाव गेदेर जोंना आसामनि आफादगिरि दिलीप सखिया बिथाङा अलरेडि घोषणाखौनो होखाबाय जोङो मोनफ्रोमबो समस्थियावनो गेलेगोन। नङा होमबा? 2 सिटल'सो बार होगोन होनदों। बेखौथ' आं सिगाङावबो बुंखादों। 2 सिटखौ बिसोर बार होगोन होनना बुंदों। बेखौ नोंथांमोना मिथिखायो। अब्लाबो टिकेट मोनैनि प्रश्नआनो गैया। बाव आरो बिग्रा गैया। आं सासेल'खा। गासिबो आंजों
जा शक्ति केन्द्र बुर मण्डल डिस्ट्रिक्ट सावफोरखाजोब अब्लाबो मोनैनि मा प्रश्न दं 100% बावखौनो गोनो गोथो गैया जिहेतु जों दा नुबाय थानो मोनदों बिपिएफनि गोबां हेफाजाबगिरिफोरा नोंथांजों बिजेपिआव बारबोबाय बिसायख'थि जानाय समसिमाव बिपिएफ जिल्लायाव बनांगौ हिसाबै लोरबांथियाव थागोन आरो फैजोबगोन नामा दाथ' आंनि नुहुरनायाव बुंबा खोनाबा गाज्रि मोनगोन बिपिनिफ्राय इउपिपिएलआसो एसे गोरासिन दा बनगाव सिं बिसोरनि मानसिखौ लाबोनांगौ आं लाबोथ'नो हाया मिथ्रुजोब नालाय नङा होमबा लाबोबाथाय जागोन ना फैग्रा बिसोरनाबो मेला दं आं लाबोआसो जिखुनु जाया मोनफ्रोमबो पार्टिया गोरायैनो बिपिएफआ इउपिपिएलआनो बनगाव हिसाबै आरो गोदोनिफ्रायनो दानिल' नङा स्टार्टिंनिफ्रायनो 2005 नारा नाथायैसो देरहाबोखानाय जायगा बियो नङा होमबा दा नारा नाथाय दा मानसिफ्रा बुंलायदों आरोखि दे बिपिएफआ 20 बोसोर बनगाव देरहाखांबाय दा इउपिपिएलआबो 5 बोसोर सरकार दाखाबाय बे बिजेपिखौनो होनायनानै नायनोसै होननानै रायजोफ्रा बुङो दा बेफोरखौ लानानै आं 100% आसा दं आरोखि देरहागोन मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी रेडियोलजिस्ट सार्जारी डेन्टल कार्डियोलजी गैस्ट्रोनोलॉजी यूरोलॉजी डेन्टल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर आईसीयू आरो एनआईसीयू पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मल डेलिभारी सी सेक्शन्स गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन